आंनि मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय आरोखि ना बैसागु बोथोरनि गाहाम हामलायथि बयनिसिमबो जासिहरदों माने बे बोसोरावहाय बयबो मोजाङै मोजां आलो आलोयै थांहाथों आरो ना बयनिबो जिउ आत्मायाहाय मोजाङै जेबो खैफोद आफोद गैयालासे थांहाथों आरो ना ओमफ्राय आङो गानबायनाय गस्ला माने फालिनांगौ आरो ना दिनै फुंनिफ्राय मोनासिम गानगोन आङो माने बोसोरै गानखायो होमबाबो भिडिअ बानाय जाबाय ना एबार गाननानै बानाय माबाबाय आरोखि ना नोंथांमोननो सेयार खालामबाय आं इन्टारेस्ट खालायलाङो दिनै नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ नि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव Wah, bisip kompak gegem nih mah. Ayo di mah. Kok saya tanah nih. Hei, tamam nih. Mekan bukti babu. Bebajar kina. Jangan sangat snow babi oh hayar na. Kami orang kerja jangan nih. Kongbai ya, kerja bibu. Nih kongbai jangan kongbai kubu. Bisa guni. Musansi jangan bisa guni. Konsen dam sih tensi musansi jangan terus nabi jauh sampai terus nabi na. Bisa guni betul borai sih. Ayo apa? Mulai. No. Bisa gue boleh kasar. बैसागु khoan chơi Prabe jelas tak ini panah nih macam. Ini saya ini kenapa parah? Udah. bilang genang ngokeran saya wadah bilang genang orang di baik harga ada ya bobeni lagi ya oh sona kewang lagi ya ada ya lagi wawa Nào ra na bilang genang ngokeran saya wadah Nào ra na bilang gen ngokeran saya Ayo, prabe berarti sih. Kami tidak gitu. Ini interest nih. Ayo hai ma, hey jobo kasema. Uria,
Aduh, apa yang ini bawa ini sih nak? Balik dulu. Oh, kedua. Pakar nai, Moskow nai, pakar nai. Angdi, anau, angdi, anau, nai, pakar nai, Moskow nai, pakar nai. Angdi, anau, coban kota. Korea, udah kan ini masih ada. Apa? Korea. Siap dulu saya yang बैसागु ni एसे बोसोर गोदाननि जिउनाव आयं जोंना सासेयालाय आयं बोसोर गोदाननि खुलुमनायसै एसे बाय जा इसोरा अनबाय थाथों हा सोर दे सना दे आयौ बोसोर गोदाननि बयखौबो बोरै जोंना बाजैया लाबो थांखो बाजै ओरै Ni bajiku kense grup belum langgan. Dengan HP ini mulai baik. Korea, hei, tak ada. Angin serau, hei angin serau. Pere padang naik nasional ini nanga tahun sohorni siklaku nanga tahun sohorni siklaku kami entelau sagreate leyayo mau naik dang nayau serkaraka माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों माबायदि मोनदों सना गोसोआव मा सानदों लोगोजों सानगुलेगाव बेरायहैनायखौ सना लोगोजों सानगुलेगाव बेरायहैनायखौ जोंहा बोसोर गोदाननि खुलुमलांसै बिदाखौ दे जोंना बिराद मोजां गान खनो बियो दा खोनासंदों बिसोरो फै दाख्लै खनसेजों फैदो बरिया फै आगैयाबो जोंनि बरिया Adaya ladia, आगैयाबो जोंनि बरिया adaya ladia, लाजिया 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 नफलेने हाबफैनो
tinggal mantul nggak? बोसोर गोदाननि जोंहा आं उलासि बोसोर होननाया मालाबा नुफिनगोन अ सरगुरु नम जोंनि गामियावहाय गेदेरफोरखौ मान होयो आरोना खुलुमो अनो बयखौबो ओरै हाबफैलायबाय आरो लोगो मोनजोबो आरोना गामियाव बयबो ज' ज'नो ओमफ्राय जोङो ओरै थांसैलाय होमबालाय बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिबाय आरोना ओमफ्राय आंनि भिडिअखौ दिनै बावनो फोजोबबाय अके बाय बाय सि इउ एगेन